फैलाव बसुमतारीनि जोनोमा जादोंमोन 1970 मायथाइनि 8 जुनाव। दाखालि बावै 22 एप्रिल खालि बिथाङा रुंसारबाय। दा बिथांनि सोमोन्दै आङो जाखिनि मोनथिगौ बेखौ एसे थख'-थख'यै बुंलांनो थाखाय आङो सिगांदों। दा बिथांनि गुदि फरायसालिनि फरायनाया जागायदोंमोन गावनि गामिनि साहाथिंजाय थानाय 162 नं लावखाथा गुदि फरायसालियाव। बेनि उनाव बियो सिके हाइ स्कुलाव फरायहैदोंमोन। आं मोनथिनाय बायदिब्ला बिथाङा 9 थाखोनिफ्राय कख्लाबारि हाइ स्कुलाव फरायहैदों। दा बिथांजों फरायफानाय गोबां लोगोफोर आं बिथांमोननिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला बिथाङा 9 थाखोनिफ्राय फरायदों आरो 1987 मायथाइयाव बिथाङा मेट्रिकखौ पास खालामदों। बेनि उनाव मेट्रिक पास खालामनायनि उनावनो बिथाङा स्टेट मिउजिक कलेज रबीन्द्र भवन गुवाहाटीयाव एडमिसन लाहैदोंमोन। नाथाय जोंनि बर'नि गेजेराव बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि जा दावराव दावसि, जा आन्दलन बर'नि बड'लेण्ड सोमावसारनाय, बेयो 1989 मायथाइनि गेजेर ससेनिफ्राय गोबां दावराव दावसिया बांदोंमोन आरो जोंनि बर' मानसिफोरा खायसे जायगाफोराव थानानै फरायनाय साख्रि मावनायनि बेलायाव जथेस्थ' खस्थ' मोनदोंमोन आरो उसुबिदा मोनदोंमोन। जायनि जाहोनाव बिथाङा 1989 मायथाइनि गेजेर ससेयावनो बिथाङा गुवाहाटी नोगोरनिफ्राय फैफिननो गोनां जादोंमोन। नाथाय बिथाङा फैफिनदोंमोनब्लाबो बिथाङा दलरै थायाखैमोन। जोंनि बर'नि सासे मुंदांखा रोजाबगिरि रजनी स्वर्गियारी बिथांनियाव मेथाइ लायनो थांदोंमोन बे सानसेखालि। मेथाइ लायनो थांनानै मा जाहैबाय, बे जायगानि खाथि खालानि सोरबा एरना होबाय नामा गुबुनारिफोरा, बिथांखौ पुलिसफोरा हमनानै लांदों आरो बेनि उनाव जेलावबो थाहैनो गोनां जादों बियो। जा बिथाङा बेयाव जेल जाहैखांनायनि उनावबो बिथाङा दलद थायाखै। बिथाङा गावनि हारिमु सिबिनायखौ अरायबो लाखिबाय थादोंमोन। दा फैलाव बसुमतारीखौ आङो गिबि लोगो मोनदोंमोन 1982 मायथाइयाव गुवाहाटी नोगोराव। जोङो बुंनांगोन जे जोंनि ओनसोलाव बै समाव CPMनि धौआ दङमोन। बांसिनै जोंनि बे ओनसोलाव CPMनि धौआ दङमोन आरो बुंनो थाङोबा जोंबो साफा CPMनि सोद्रोमामोन। फरायसाफोरखौ CPMआ मा खालामोमोन, जे SFI होननानै मोनसे माबा दंमोन फरायसाफोरनि, बेयाव जोंनो टिकेट होनानै जोंखौ मेम्बारशिप हिसाबै लाखियोमोन। दा बे 1982आव गुवाहाटी जज फिल्डआव मोनसे जुब महोत्सब जादोंमोन CPMनि दैदेननायाव। बेयाव फैलाव बसुमतारीखौ CPMनि दैदेनगिरिफोरा खाम दामनो थाखाय बिथांखौ मा खालामदोंमोन, हांख्रायदोंमोन जे बर'फ्राबो गुवाहाटीयाव मा खालामगोन, जोंनि बर'नि मोसानायखौ दिन्थिगोन खाम सिफुंजों मोसानानै। गुबुन हारिफोराबो बिदिनो दोनथैगोन। असमियाफोरा बिहु, नेपालिफोरा हयथ' बिदिनो गावसिनि मोसानाय। फैलावा क्लास 7 ना 6आव फरायनाय बे अबस्थायाव आरो बिथांखौ थुलुंगा होदोंमोन केसि मिउजिक स्कुलनि गायसनगिरि प्रिन्सिपाल बिथां सानसुमा गयारिया। खामखौ नायगिरना लायदोंमोन बिथाङा गलागावनि डक्टर जगेश देउरिनि न'खरनिफ्राय। बे थिला खाम दामदों बे गुवाहाटी नोगोरमानि बे लामा बेनिफ्राय जज फिल्डआव बे मिटिङा जादों आरो। दा बेनि उनाव मा जाबाय, बे 1982आव आं बिथांखौ नुबाय। बेनि उनाव जोंनि कख्लाबारि हालामखौ जों मिरु खालामबाय। जों दानि केशब नोगोर, बै समाव बेखौ फुख्रिपारा होननानै मोनथियो। फुख्रिपारा होननानै गोजाम नामा बेनि, आथिखालाव बेखौ केशब नोगोर मुं होनानै हाथाय खालामबाय।
आरो दिनै बयजोंबो मोनथिबो जाबाय बे केशब नोगोरा बेयाव मोनसे सेबक संघ दङमोन गोजाम न' बेखौनो जोङो मा खालामबाय बे कख्लाबारि बड'सा हारिमु आफादनि जोङो मावख' हिसाबै जों लानायसै बेनिफ्राय आरो कख्लाबारि इउनिट एबसुनि मावख' हिसाबै जों लानायसै बेयावनो जों मा खालामबाय माने जों सानलायबाय माने बर'नि मोसानायखौ जों एसे आपडेट खालामसै खाम सिफुं सेरजाखौ दामनो गोरों सेंग्राफोरनिफ्राय जों दिहुननोसै बेयाव दैदेनगिरि हिसाबै दङमोन जोंहा मोनसे समनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मोननाय बिथाङा देबेन्द्रजित बसुमतारी आरो बिदिनो रंजालु बसुमतारी आरो बिनिफ्राय बिदिनो जोंनि जायगानि साब्रैसो दंबावो आगदारि बानेश्वर बसुमतारीनि बिफां लहित बसुमतारी जोङो बड'सा हारिमु आफादखौ 1986 आव दादोंमोन जोङो आरो बेनि नेहाथारैनो बिबानखौ आं बानस'नांगौ जादों दा मोसानायखौ जोङो मोजाङै खालामनो थाखाय जोङो मोसानाय फोरोंग्रा सासे जोंनो मानसिनि गोनां जाबाय अब्ला समाव 1985 आव अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथांनि दैदेननायाव दिल्लीयाव बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला मोसानायखौ माने मोसानानै मोजांहाय दिन्थिनानै फैबाय बिनिनो सासे मोसाखावरि साबत्रि सैनारि बागानपारा बाथाबारिनि बिथाङाबो रुंसारबाय बे रुंसारि साबत्रि सैनारि आब'खौ लाबोनानै जोङो मा खालामबाय मोसानायखौ जोङो फोरोंनो होबाय जोङो बे माने बेयाव फैलाव बसुमतारी बिथांखौ बे हानजानि खाम दामग्रा सासे रिंगु दामसा हिसाबै जोङो लानानै थांनायसै बिथांखौ लानानैनो जोङो माने बे खाम दामनाय सिफुं दामनाय गासै हानजाखौ थिग खालामनानै जोङो माने जोंनि हारिमु आफादखौ जोङो मोनसे गोजौ लेभेलसिम जों लानानै थांनो जों हादोंमोन दा बे जाबाय 1987-88 नि घटना दा बे थांबाय बेनि सिगांनो फैलाव बसुमतारीया जे कख्लाबारि हाइ स्कुलाव नाम लगायहैदोंमोन 9 आव बेनि गुबै जाहोनानो जाबाय मा IPTA आव मेथाइ रोजाबनायनि खाबुनि थाखाय इन्डियान पिपुल्स थिएटार एस'सिएशन होननाय मोनसे दङमोन बे CPM निनो बे दैदेननायावमोन बे माबायाबो IPTA आबो दा बेयाव बे क्लास 9 आव एडमिसनखौ लाहैनानै बेयाव माने फरायहैदों आरो दा बेयावनो बे सानसुमा गयारी गपाल बर' बिथांमोनखौ लोगो मोननानै बिथाङा थारमाने क्लासिकेलनि बे माबाखौ लानायसै बियो बेनिफ्राय 1990 मायथाइयाव बिथांनि जुलिया जादों बड'सा हारिमु आफादाव मोसानाय बयनिख्रुइबो उन्दै बैसो आरो बयनिख्रुइबो समायनासिन आरो बे समाव बे गथ'आनो जोंनि ओनसोलाव बे खानायखौबो बब हादोंमोन बे क्लास 6 आव फरायदोंमोन बे सानस्रि बसुमतारीखौनो बिथाङा माने मा उनाव जुलि लाबाय बियो बे 1987-88 आव जे जोंनि हारिमु आफादाव लोगो मोनदोंमोन जों जथेस्थ' बाथा होदोंमोन आदा देबेन बसुमतारीबो बाथा होदोंमोन रंजालु बसुमतारी आदायाबो बाथा होदोंमोन जे उन्दै गथ' बेखौ माने नोङो बेफोरबायदि माने गोसो लानाङा नाथाय मानिथारा दा 1990 मायथाइयाव हाबाखौ लाबाय दा बिदायाबो सापर्ट गैयामोन करुणा आदाया इनकाम गैया बोरैहाय माने नोङो सामलायगोन न'खरखौ थिग बेफोरबायदिया थारमाने एसे गेंग्रें गुंग्रुं जादों आरो न'खरनि गेजेराव बे समाव मा खालामबाय बियो माने हारिमुनि फारसेथ' बिहा जथेस्थ' माने धाउथि दङ बरमानि सुबुं फैसालि होननाय मोनसे हारिमु हान्जा मोनसे मिउजिक बेन्ड बिराद मोजां मिउजिक बेन्डमोन बियो बेयाव जोंहा माबामोना मेथाइ रोजाबो महेन्द्र बर'मोना बिथांमोननि हान्जायाव बिथाङा हाबबाय बे 1990 मायथाइनिफ्राय 93-94 मायथाइसिम बियो बे मिउजिक बेन्डआव बिनि सासे रोजाबगिरि महरै गोबां जायगायाव बिथाङा मेथाइ रोजाबदों आरो बेयावनो बिथाङा मोनसे आरो जाथाय जादों कासि कट्रायाव एबसुनि अफिसखौ गाग्लोबदोंमोन बे एबसुनि अफिसखौ गाग्लोबनायाव फैलाव बसुमतारीया सां सिङाव एब्रेना थानानै गदों बियो बेनि उनाव जाय बेयो लासैनो उनथिंजाय मोनसे मेटखाबारि दोलबारियाव एब्रेना थाहैनानै बेल्लाव अरजानानै बियो थारमाने गावनि जिउखौ बासायबोदोंमोन आरो दा बेफोरबायदिहायनो बिथाङा माने खस्थ' मोनबोदों आरो अब्लाबो नाथाय बिथाङा मा
मालाबाबो माने बेयो माबाखौ गाराखै बेयो हारिमुनि माबाखौ बेनि उनाव जाय मा जाहैबाय 1990 मायथाइयाव IPTAनि सासे मोजां रोजाबगिरि मेनका गयारी सिमलानि बे मेनका गयारी अकस्मातनो बियो मा रुंसार जाबाय दा बेनि थाखाय मा खालामबाय जोंनि बे IPTAनिनो तबला दामग्रा आरो रोजाबग्रा सानसुमा गयारी आरो बेनिफ्राय गपाल बर' बिथांमोना मा खालामबाय मेनका गयारीनि नामाव मायबा मोनसे जों हाबा मावनो हायो नामा बेखौ साननानै बिथांमोना मा खालामबाय मेनका गयारी मेम'रियेल मिउजिक स्कुल गंसे गायसनग्रोबाय बिसोरो नाथाय मा जाबाय CPMनि सायाव जोंनि ओनसोलाव एबसुनि सेंग्राफोरा एसे बाजानाय फैबाय एसे बुलाय सोलायबो जादों आं बुंला बेयाव माबायदि जादों घटनाया जायखिजाया बुलाय सोलाय मोनसे घटना जादों CPMनि मानसिफोरखौ एसे बुदों आरो दा जियानो जाथों बिनि उनाव जाय माने बे मेनका गयारी मेम'रियेल मिउजिक स्कुलनि मावथिफोरजों माने बारा बिथांमोनखौ बारा थारमाने गुरुत्त' होयि जाबाय आरो बिसोर CPMनिसो थारमाने बेयो कालसारेल माबा ओरै होननानै गथ'फ्रा सेंग्राफ्रा बारा माबाला बेयाव जगदान होलिया बेनि उनाव मा खालामबाय गपाल सानसुमा बिदिनो सोरां बर' आरो दाब्ला आथिखालाव दाब्ला होनना मोनथिगौ जगत बर' बिदिनो दिन गयारी बिथांमोना लोगो नांनानै मा खालामबाय आरो फैलाव बसुमतारी बिथांमोना लोगो नांनानै मा खालामबाय मेनका गयारी मेम'रियेल कालसारेल स्कुलनि जायगायाव बिसोरो कख्लाबारि सापागुरि मिउजिक स्कुलखौ गायसनबाय केसि मिउजिक स्कुल 1994 दा IPTAयाव थानानैनो ओजोंहाय सुबुं फैसालि मिउजिक बेन्डआव थानानैनो आरो लोगोसे बिथाङा मा खालामबाय क्लासिकेल मिउजिकखौबो लाबाय गपालमोननि माने साजेसन लानानै सानसुमामोननि साजेसन लानानै बियो माने मा खालामबाय 1992 आव बियो रेडिअ आर्टिस्ट हिसाबै बियो माने गनायथि मोनबाय ललिता गयारीजों बे बैराथि बैराथि दालाजि नोङो गय खान्दि राननो जारौ मोखांजों बे मेथाइखौ प्रथम बिथांनि बे रोजाबनाय दा बे मेथाइखौ लिरगिरिया सोर दा बे मेथाइखौ लिरगिरिया जाबाय धीरेश्वर बर' धीरेश्वर बर'आ सासे गनायथि मोननाय रेडिअआव मेथाइ लिरगिरि आर्टिस्ट नाथाय अरिजिनेलि बे मेथाइखौ लिरनाया जाबाय सानसुमा गयारी बिनि देंखोखौबो होदो सानसुमा गयारीयानो होदों नाथाय गनायथि गैया नालाय धीरेश्वर बर'नि नामाव मेथाइखौ सोनानै रोजाबनो गोनां जाबाय दा बेफोरबायदि गोबां दङ माने जेरैहाय रुपहि दैमा सेराव बेखौबो मेथाइखौ लिरदों होनना बुङोब्ला सानसुमा गयारी खिन्थु मेथाइखौ जोङो मेथाइ लिरगिरि हिसाबै जों मोनथिना मोनो लासित स्वर्गियारी होननानै मोनथिना मोनो जोङो लासित स्वर्गियारिनि नामाव मेथाइखौ थिसननानै रोजाबनाय जादों आरो दा बेफोरबायदि फिसा फिसा गोबां माने माबा दङ बेनि उनाव फैबाय BSc गोरोबथा BSc गोरोबथाया फैनायनि उनाव 1993 मायथाइयाव जेब्लानाखि BSc गोरोबथाया फैबाय अब्ला एसे हाल साला एसे गुसु जाबाय आरो जोंनि बर' हादोर बर' जायगाफोराव दा बे हाल साला एसे गुसु जानायाव फैलाव बसुमतारीया देग्लाय थांबाय थिएटाराव सोरां मन्जु थिएटाराव थांबाय बिथाङा सोरां मन्जुआव थानायनि उनाव जोंनि नैबे खाथियावनो माने हेमसि सोरां थिएटार मोनसे जागायदोंमोन 1986 आव बेयावबो बिथाङा थारमाने बोसोरसे माने गाहाय रोजाबगिरि महरै दंहैयोमोन आरो दा थिग बेफोरबायदिनो केसि मिउजिक स्कुलनि बिथाङा मोनसे समाव आफादगिरिबो जादोंमोन आरो आफादगिरि जानाय समावनो बिथाङा आथिखालाव केसि मिउजिक स्कुलनि जा माने मावख' दङ बे मावख'आ ओरैबायदि अबस्थामोन जोंनि ओनसोलनि बहुमुखी महिला समबाय समितिनि बियो न'मोन गोलैसोना थाबाय बेसेबा बोसोर मिउजिक स्कुलनि सेंग्राफोरा माने मावख' नांगौ सोंथिंबाय ओनसोलनि गेदेर गोलावफोरनियाव समाज कर्मिफोरनियाव सोंथिंनानै बे न'खौ बिसोरो माने बाहायनायनि जिथु सुबिदा बेखौ मोननायसै
फैलाव बसुमतारी आफादगिरि मासियाव थानाय समावनो बे मेटखाबारि आरो दोलबारि बे जायगाखौ हा खोनानै एसे थांलाय फैलाय खालामनो हानाय अबस्था खालामदोंमोन आरो बेनि उनाव जाय फैबाय जावरिखांनाय जाबाफाद जावरिखांनाय जाबाफाद 1998 मायथाइनिफ्राय 2000 इंराजि मायथाइसिम जावरिखांनाय जाबाफादनिबो बिथाङा सासे मोजां फावगिरि आरो मोजां सासे थारमाने रोजाबगिरिमोन दा जावरिखांनाय जाबाफादनि मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन जावरिखांनाय जाबाफादाव रेडिअ आर्टिस्टानो दंमोन साब्रै नामा दंमोन जावरिखांनाय जाबाफादाव जावरिखांनाय जाबाफादनि रोजाबगिरिफोरा जाबाय सानसुमा गयारी थाबाय सोरां बर' थाबाय जगत बर' दाब्ला होनना जायखौ दिनै मिथियो सोरां बर'खौ मेब्ला सिखारि होनना मिथियो दिनै सावथुन मुलुगाव दिनो गयारी थाहैबाय बेनिफ्राय आरो सोरबा थाबावनांगौ आं बावदों आरो फैलाव बसुमतारी बिथांमोना मा खालामोमोन बे जावरिखांनाय जाबाफादाव रावबो ओरैनो थायामोन फैलावा जुदि एक्टिं खालामहैनो गोनां जायोबा दामग्रा देग्रायाव जगतआ थांगोन नङाबा सोराङा थांगोन नङाबा माने माबाया थांगोन सानसुमाया थांगोन आरो दा गपाल थांगोन सोराङा जुदि एक्टिं खालामनांगौ जायोबा फैलावा दामगोन दा गासैबो दामनो रोंगौ गासैबो एक्टिंबो खालामनो रोंगौ गासैबो माने रोजाबनोबो रोंगौ बे मोनसे बिराद माने इन्टारेस्टिं मोनसे माबामोन आरो दा बेयावनो ओरैबायदि मोनसे माने माबाजों थांदों मिनिथाव आरो बेनिफ्राय इन्टारेस्टनि गेजेरजों थांदों बे आंबो सासे बे जावरिखांनाय जाबाफादनि सासे आंबो गेजेर गेजेर फाव खालामग्रामोन एफा एनैखौ मोनथिगौ बमा बेरनानै माने खारलायनोबो गोनां जादों लोक्षि फुजायाव 2000 मायथाइयाव लोक्षि फुजायाव BSF हानजाया बमा लानानै गावसोरनो दंहैयोमोन गावसिनि बमायानो बेरबाय गावसिनि मानसियानो जखम जाबाय जोंहा खारनानै थैनांबाय बेफोरबायदिबो जाथाय दं आरो बेनिफ्राय हरै गबर्धनाथिंजाय थांनानै मा जाहैबाय माने बे दंफांनि दाननाय सिलाय माखा लाहांदों आर्मिफोरजों हमजाबाय आर्मिफोरजों हमजानानै माने मा बुंगोन मा बुङा माने फैलावानो मा बुंखोथाय माने दसेनो गार्लफ्रेन्डनि गारियावसो थिखांहांबायमोन उनाव सोरबा सासेया एसे हिन्दी बुंनाय नामा सानसुमाया सोर बुंनाय उनाव माने नागार हरदों आरो बेफोरबायदिबो एसे घटना दङ गान पार्टि ना मा होनना बुंना लादोंमोन खोमा बेफोरबायदि आरो दा थिग बेफोरबायदिनो माने माबाया जोंनि जावरिखांनाय जाबाफादा थांबाय आरो बै 1989आवनो फैलाव बसुमतारीया मा खालामबाय माने मोनसे गावनि फिल्म ससाइटि दैमु फिल्म ससाइटि निजाहै बियो गायसनदों बागाजानियाव थानाय समावनो आरो बेनि गेजेरजों बिथाङा माने गोबां सावथुन दिहुननायनि थारमाने बे सिन्था सरसा खालामदोंमोन नाथाय बिथाङा हायाखिसै थाखा फैसानि आंखाल माबा माबि बेफोरबायदिनि थाखायनो बिथाङा बेखौ माने माबानो हायाखिसै मावफुंनो हायाखिसै बेयो जिहेतुनिखि बेयो IPT आव थानाय आरो बेनिफ्राय ओरैहाय माने बर्मायाव सुबुं फैसालियाव थानाय समावनो बियो क्लासिकेल मिउजिकनि क्लासखौ लाबाय दङमोन बियो 2000 मायथाइयाव बियो लखनौ भाटकान्डेनिफ्राय बिशारद डिप्ल'माखौ बिथाङा लानो हादोंमोन आरो दा मेथाइफोरा गिबियावनो बिथांनि मेथाइया जागनिबान आगदारि बानेश्वर बसुमतारी बिथाङाबो सानबाय माने बिथाङा जिहेतुनिखि आबसुनिफ्रायनो सासे माने माने एकदम सासे जांख्रिथायारि मेथाइ लिरगिरि आगदारि बानेश्वर बसुमतारीया बिथाङा गावनि जागनिबान बे खन्थाइ मेथाइ बिजाबनिफ्राय खायसे मेथाइखौ माने मेथाइ रेकर्डिं खालामनो थाखाय बिथाङा आगबारिबाय फैलावखौ लानानै बे जागनिबानानो बिथांनि गिबि माने मेथाइनि केसेट बेनि उनाव बे जागनिबानखौ बारा साबजानाय मोनैखाय लोगो लोगो उनदाहा मोनसे केसेटखौ दिहुनदो उनदाहाखौ जानो हागौ दिहिरानिमोन नामा मनिराम बेखौ 1994आव बे उनदाहाखौ दिहुनदो बेनि उनाव जाय जोंनि जायगायावनो जों साब्रैसो मानसिफ्रा लोगो नांबाय दा रायखांनांगोन जाहा जोंनिनो एबसुनि मोनसे समनि लिटारेरि सेक्रेटारि खोरोमखां बर' मुंख्लं खोरोमखां बर' बिथाङाबो दंमोन जे जावलिया गोसो मुंनि केसेटखौ माने
दिहुनदों 2000 इं मायथाइयाव बेयाव फैलाव बसुमतारी बिथाङा दोंसे मेथाइ रोजाबदोंमोन बे जा जा जानो हाया नोंखौ आं बावनो हाया बे मेथाइखौ बिथाङा रोजाबदोंमोन थिग बेफोरबायदिनो बिथाङा गोबां सावथुन दिहुनबाय बे सावथुनफोरखौथ' माने दा बुंनानै फोजोबनो हाया जायनि जाहोनाव बिथाङा थारमाने मा जे जोंनि गेजेरावल' नङा असमिया सावथुन मुलुगावबो बिथाङा माने मुंदांखा दिनै जों बुंनांगोन फैलाव बसुमतारी बिथांखौ माने रुंसार जादों होननानैनो सानफ्लाङा मबाइलाव जोङो फेसबुकाव बेहेरबारि आउटपस्टनि जि बिलागनिखि सिरियेल बेफोरखौ नायोब्ला दाबो गोथाङै दं नामा बिथाङा बिदि सानफ्लाङो दा बिदिहायनो बिथाङा जोंनि गेजेराव माने मुंदांखा जालांनो हादोंमोन आरो बिथाङा बे असमिया जिथुनिखि सावथुन बेहरबारि आउटपस्ट बेयाव बिथाङा बर' रावखौ गेजेर गेजेर सोसननानै जि डायलग होदों बेफोरो थारैनो जोंनि थाखाय बिराद गोग्गाथाव आरो रायखांजाथाव बाथ्रा 2001 इं मायथाइयाव बिथाङा गुवाहाटीयाव थाहैयो आरो बिथांखौ थाहैनायाव हेफाजाब होदोंमोन जों बयबो मिथिगौ जे प्रबिन गयारी बिथाङाबो सासे मोजां फिल्म मेकार डाइरेक्टर आरो सासे फावखुंगुर बिथांनि अननायावनो बिथाङा लोगोसेयै गुवाहाटी नोगोरनि गरसुक टार्जनपारा बे गामियाव थाहैनायनि खाबुखौ मोनदोंमोन बिसि फिसा लानानै दा थिग बेफोरबायदिनो गुवाहाटीयाव थाहैनायनि उनाव बिथाङा जुबिन गार्ग मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथांखौ लोगो मोननायनि खाफाल जुफिदोंमोन आरो बिथांखौ जथेस्थ' हेल्प खालामदोंमोन फैलाव बसुमतारीया गावनो मेथाइ लिरनानै गावनो माने मेथाइनि देंखोखौ होनानै जुबिन गार्गनि गोबां मेथाइया फैलाव बसुमतारीयानो लिरनाय आरो फैलाव बसुमतारीयानो देंखो होनाय होननानै मोनथिनानै मोनो दा थिग बेफोरबायदि बिथाङा मुंदांखा जानो हादोंमोन बिथाङा असमिया सिरियेल ओइ माके बेयाव प्रथम खालामदों बेनि उनाव आकौ खाप्लांकाय बेनि उनाव जाय जनालि LLB बेनि उनाव थिग बेफोरबायदिनो माने हुरस उथा बातेरे बेफोरबायदि माने सावथुनफोराव बिथाङा माने फाव खालामदोंमोन आरो दा बिथाङा रेडिअ आर्टिस्ट जाबाय बिथाङा माने डाइरेक्टरबो जाबाय फावगिरिबो जाबाय बिथाङा आरो मा जाबावखो 2021 इं मायथाइयाव बिथाङा गुवाहाटी रेडिअ सेन्टाराव सासे ड्रामानिबो आर्टिस्ट महरै गनायथि मोनबाय गंगाधर रामसियारिया लिरनाय आबौ माबा मोनसे माबायाव बियो बे गारां होनानै बे फाव खालामदोंमोन आरो बे गुवाहाटी रेडिअ सेन्टाराव बिथाङा माने ड्रामानि आर्टिस्ट हिसाबै बे गनायथिखौ मोननो हादों बेनि उनाव जाय फैयै फैयै जोबथारनायाव मा खालामखो 2024 इं मायथाइयाव मुम्बाइ नोगोराव मुम्बाइनि डिजिटेल फिल्म एकाडेमि मुम्बाइ डिजिटेल फिल्म एकाडेमियाव फिल्म मेकिं आरो बेनिफ्राय डिरेक्सनाव बे डिप्ल'मा लानानै फैबाय बिथाङा बुंदोंमोन बे डिप्ल'माखौ लानानै फैखांनायनि उनाव जोंनि नैबे सिमला हालामावनो जोंनिनो बयजोंबो मोजां मोनजानाय मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारीजों सावरायलायनानै गासै बर'नि डिरेक्टर प्रडिउसार केमेरामेन एडिटिं करिय'ग्राफि गासैखौबो लानानै मोनसे सेमिनार खुंनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय बिथाङा बे खामानिखौ मावफुंलांनो हायाखिसै दा जियानो जायाथों बिथांखौ आं 1987-88 आव हारिमु आफादाव जे लिंना लांदोंमोन खाम दामग्रा हिसाबै बेयाव मोनसे जाथाय दङ साबोत्रि सैनारिखौ बिदाय होनो थाखाय जोङो मोनसे मिटिं खुंदोंमोन बेयाव दोंसे मेथाइ रोजाबदोंमोन बिथाङा बिदायनि मेथाइ एखेबारे गुसुंथार बे मेथाइखौ रोजाबनायाव साबोत्रि सैनारिया गाबदोंमोन गाबनानै बियो बिदायनि जि फंनैसो बिबुंथि बेयाव बुंदोंमोन जे फंबाय फैलाव नोङो मेथाइ रोजाबनायखौ सर' खालामबाय था नागारनो नाङा सानसे समाव नोङो सासे मुंदांखा बयजोंबो मोजां मोनजानाय रोजाबगिरि जाहैनो हागोन बे जाबाय 1988 नि
2 फेब्रुवारिनि घटना 2 तारिख खालि साब पेटिशनारखौ जों बिदाय होदोंमोन दा बेफोरबायदिहाय फैलाव बसुमतारिया जोंनि गेजेराव गोबां माने गोसोखांथाव आरो बिथाङा आसलते दिनै रुंसारि जादोंब्लाबो बिथाङा जोंनि गेजेराव अरायबो गोसोखांजाबाय थागोन आरो बिथांनि जाय रोजाबनाय जायफोर सावथुन बेफोरो जाहाथे अरायबो माने बिथांखौ गोसोखांहोबाय थागोन आरो लोगोसेनो आं दिनै नैबे गिबि सावरायगिरिनि बिबानखौ लानानै आं फंसे खोथाखौ दिनै आर'ज खालामगोन जे बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट बे मोननै सोरखारनिफ्राय सालबारि जिल्ला बिसाया फैलाव बसुमतारिनि जिथुनिखि मावथाय हारिमु बिथिङाव बेयो अराय गोजोरै थाथों अराय मोनसे गोथां नेरसोन जानानै थाथों बे मोनसे सिन्ता सरसाखौ लानानै आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनिफ्राय मायबा मोनसे गिदिर एमाउन्टनि फान्ड लाबोनानै नैबे बागाजानि गामियावनो नङाब्लाबो सिमला हालामाव मायबा मोनसे गोसोखां नेरसोन गालांनो थाखाय बिबान लागोन आरो बेखौनो खावलायनानै जोबथारनायाव फैलाव बसुमतारिनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै आफा सोरजिगिरि बोराइ बाथौजों अनसायजाथों बेखौ आङो खावलायनानै आंनि बुंनायाव बायदि फिसा फिला गेना गोरोन्थि थानायफोरखौ नोंथांमोना निमाहा होगोन होननानै निमाहा बिनानै आंनि बे गिबि सावरायनाय बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।